যতন খুলুমখা তেই সিবাই খানি খরাং চ্যানেল আং হাইনো হাই তেवाइसा सामुं जमातिया तिनि बेलाइखे तिनि तिप्रा सारनि बागै बेलाइखे गथमा काहाम तामनि हिनबा असक कदकमा जों सिनि मान थाइ सौथाइनो नायसिंलाय तंमानि तिनि बनो मानानि थाङै तंखा बुबाग्रा बनि साक निजेनो बनि खुफां दिल्लीनि साहरखा ताबुकले जों मानसिनाय हा तै जों सेलिब्रेट खाइ माननाय हा हनाय सेलिब्रेट अमहाय बुबाग्रा कयहरखा सेलिब्रेट आं फाइगै कतर खाइ सेलिब्रेट खाइनाय तामखेन रक ताबो खाइ मानो तुल किसा मिसा कायसाते कायसानो याग्रमै हामबाय हलाइगै कायसाते कायसानो हामजागमा याफार लाइगै गोबाग लाइगै अमहायके सेलिब्रेट खाइ मानो हनै साख्लाय हरखा हायनि बागै नगो जे खबर काहाम नायसिं तंनाय रक बरक खोनाया खं कांखे आनि YouTube चैनल नि बिसिं तै निरक नुखां के निरक बाहायना कायसाते करसनो याग्रमै गोबाग लाइगै सेलिब्रेट खाइ मानो तै बुबा ग्रा फाइमानि यागुलो अरो जागो कतर सेलिब्रेशन खाइजागनाय अमहाय प्रोग्राम तै जे गोबांमा बरक अयनो चैनल तै खनायफानो मानखना आनि किसा लेरिफान तंखना तबो जे खनाया खतंनाय बरनो आं साहर जागो सेलिब्रेट खाइ मानखा हनै तामखेबा सेलिब्रेट कतर खाइगै बुबाग्रा फाइ फाइ खाइलायनाय हनै अंक्लक तै गोबां मानो नरक नुगै मानो ताबुक फानो तिप्रा सारक गोबांमा बुरुं बुरुं फाइ तंखा 12ता सि लाइ तंखा तामखे ताबुक बाहायनो फाइमानि सयाख नरक नायतंदि खानि खरां चैनल हामबाय माने जों मा नाय होननो जों आसा खायनो जोंबो अर फाइमान तिनि आसा केन खापां स्रां हामबाय दारा नरक बियां दिगनो नों बायखा जों काय सिने 10 किने फाइमान 10 किने ना 10 किने अच्छा बियां कुमाबो अच्छा 10 किने अच्छा बुबाग्रा जे ताबो साख्लाय माने आबो नले खना खादे खानाका अच्छा सेलिब्रेट खाइदि हनै ना सेलिब्रेट खाय हायपन आसक तंग थगै ता खाइदि किसा मिसा खाइदि किसा खालायमोन आसक कतर ताखलाय दिहिन जों ककसारखा बुबाग्रा जों आबन बागै बिन बागै ता जों खाकजोंै दङ जति तो जों जे बिनि सक्सेसफुल जति जों जे मेसेज या सा जबात जों अरन तंनाय सिनि म फाइट जों अर असनो खलाय थानाय जति खाया ओंखाय जों के दबा सिनि म जों बतै रबरा साया जों सेबो तेबो आन्दोलन कतर नाय थानाय जों बुबाग्रा अर फाइमानि यागोलले बबो तैखे सेलिब्रेट खाइने सेलिब्रेट खाना बोलते बहुत तो आगे संग गसी साइ थांजा आंबो फाइ अरन नरबाय बस पार्टिसिपेट खालायफैनो ओ स्टेज फाइनो ओ स्टेज न तारो साबि नरबाय बस न पार्टिसिपेट खालायफैनो जगत नरन आं सामुं रिमे साक आं बसाय सादक बता बसाय तो दिलिबो अन बागै आं बुआग्रानो बेले बेले के हामि मारिबो बहुत नागे तिनि हरपान अंगरे खानापान सकन मानो बा तिनि फान सकन मानो बिन कोन थिगलै का अच्छा अर तले बुबाग्रा एबाक्सा सेलिब्रेट खाइने नगो थांगै बाहायनि खाइनि नगो थांगै बाहायनो खाइनाय बबो तैखे नगले खाइने सिनि नगो खाइने बोलते सिनि एडभान्स सिनि तो एकदम फुटि जानाय बा पाइजांग तंग जदि माय आंखाय तो संपूर्ण खाइने करे जों माय खाय अरन तंग जदि मान थाखाय जों नगो थां खाइने अरबो खाइने सिनि अच्छा बुबाग्रानो हामिया हानाय जे बरक गोबां मान तिनि तिप्रा सान तंना बरनाले बबो तै मेसेज रना बरनो मेसेज मते ताबरने आबो तो नरक मेडिया रक जतो नुगै तंग जों बरनो और नाम पडर हेन पाताल कना रे जों बरनो छिछि सिनिया किन्तु बरक साइ जों काय किन्तु आइना कतर बाजो आं नेटा हिनि वंसबो किन्तु जों बरनो नेटाबो हियाको पेटाबो हियाको जों बरनो छिछि सिनिया एक्चुअली बरक बसा मान थाय किन्तु खुनु फाद्रि तांलागो तागबो आसके जले दङ हप हप बेलाय बेलाय के हामबाय